खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ कलाइगाव बाथौ महासभानि 39थि बोसोरारि सावराय जथुम्माया थुंगेबाय मोनसे समाव गावनि राव हारिमु आरो धोरोमखौ खोमानो लामा लानाय सिगांनि बोखावजायै दरं जिल्ला आथिखालनि अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कलाइगाव ओनसोलनि सेप्ता जाहाराव साननैनि हाबाफारि लानानै थामहिनबा 3 आरो 4 जानुवारि खालाराव बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों कलाइगाव बियाब बाथौ महासभानि 39थि बोसोरारि धोरोम सावराय जथुम्माया मैया मोजाङै जोबनानै थांबाय। मैयानि गेवलां धोरोम सावरायमेलजों लोब्बा लाखिनानै फुंनि समाव धोरोम जाथा आरज मेथाइ खननाय बादायनाय बिसम्बि बेखेवनाय आरो गेवलां मेल लानाय जायो। मैयानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसिनि इएम लोमस्राव दैमारि मिरु माइनाव आफादनि बोसोनगिरि सानसुलि बि बर' बिथांनि जानानै अदालगुरि जिल्ला माइनाव आफादनि बोसोनगिरि सुमित्रा बर'जों लोगोसेनो कलाइगावनि एमएलए दुर्गादास बर', बारग' एमएलए महेश बर' आरो गोबां मेलेमजिबि बाथौ सिबियारिफ्राबो बाहागो लादोंमोन। मख'जायोदि बे गेवलां मेलाव हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लायो बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय एबा बयजोंबो मिथिजानाय फावखुंग्रि हेलेना दैमारि। भारत हादरनि नैथि धोनिसिन गौतम आदानिया गेलेम्फु माइन्डफुलनेस सिटियाव दावबायफैदों। भुटानाव 4 जानुवारि खालाराव गेलेम्फु माइन्डफुलनेस सिटी GMCनि गायसनगिरि सोद्रोमा आरो आदानि हान्जानि मासिगिरि गौतम आदानिजों लोगोसे भुटाननि राजा जिग्मे केसार नामजेल वांचुआ GMCआव बाहागो लादोंमोन। दावबायनाय समाव उत्पत्ति गौतम आदानिया गेलेम्फु बिरखं गाथोन आरो गेलेम्फु टाउनखौ नायदिंदों। बिथाङा गेलेम्फु माइन्डफुलनेस सिटीआव मावख'खौ गायसननो हादोर गेजेरारि कम्पानिफोरखौ गायसननो थाखाय बाथ्रा बुंथिफैयो। फिन आरोबाव गिख्रंथाव बांग्रिंनि गोहोम आसामाव गिख्रंथाव बांग्रिं मावदों जाय मरिगाव जिल्लानिफ्राय जागायजेनदोंमोन। दिनै फुंबिलि सोरांसि 4:17 रिंगायाव 5.6 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिं मावनायखौ गोबां रायजोआवनो सोमावग्लुंनायखौ नुनो मोन्दों, जेराव बांग्रिंआ गोहोम गोग्लैदों बांलादेश, नेपाल, इन्डिया, म्यानमार आरो भुटानजों लोगोसे चाइना आरो आसामाव मरिगाव जिल्ला थामहिनबा 14 किल'मिटारनि मरिगाव जिल्लानिफ्राय जागायजेनदोंमोन होनना मिथिमोन्दों। बांग्रिं गोहोम गोग्लैनाय जायगायाव दासिम जेबो खहा जानाय होनना खौरां मोननाय जायाखै। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां आसामाव गोबांथार SP गोबांथार DGPनिफ्राय मानगोनां बान्थानि मेडेलफोरखौ मोननो हानाय बायदिनो फिन आरोबाव अदालगुरि जिल्लानि ADDL SP फुलकनि नार्जारियाबो, जेराव बिथांजोआ बर'नि फिसा महरै DGPनिफ्राय मानगोनां बान्थानि गथायनाय थामहिनबा बान्थानि मेडेलखौ मोननो हादों, जेराव बिथाङा बर'नि थाखाय मोनसे गोग्गानाय लाबोनो हादों। बलिउड फावखुंगुर करिश्मा शर्माखौ थांनाय माखासे दान सिगाङाव मुम्बाइनि लकेल ट्रेननिफ्राय बारजुमनानै जोखोम जानायनि उनाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। करिश्माया गावनि ससियेल मिडिया एकाउन्टनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला चार्च गेटआव मोनसे शुटिंनि थाखाय थांनाय समाव आं सारि गाननानै ट्रेनाव थांनो थिरांथा लादोंमोन। जेब्ला आं गाखोदोंमोन अब्ला ट्रेना गोख्रैनो खारनो हमदोंमोन। गिनानै आं ट्रेननिफ्राय बाज्रुमदोंमोन आरो दुखुनांथावै आंनि बिखुङाव माखासे जोखोम जादोंमोन आरो खर'आवबो जोखोम जादोंमोन। आं आंनि बिखुङाव जखम जानायखौ आरो आंनि खर' आरो आंनि जोखोम जानायफोरखौ डक्टरफोरा MRI खालामनो बोसोन होदोंमोन आरो खर'आव दुखु मोननाया गोब्राब नङामोन दि बेखौ थि खालामनो थाखाय आंखौ सानसेनि थाखाय नोजोर लाखिदोंमोन। आं मैयानिफ्राय सागासिनो दं, नाथाय आं गोख्रों जानानै दंमोन। अन्नानै आंखौ थाबैनो मोजां जाफिननायनि थाखाय नोंथांमोना आरज गाब आरो नोंथांमोननिफ्राय अननायखौ आंनो हर होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावदोंमोन। आसामाव फिन आरोबाव NDA सरकार जागोन। BPFआ 15निफ्राय बांसिन बिजाथि दैथायहरगोन। बे बाथ्राखौ बुंदों BTC सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया। BTCआव UPPLजों BPF गैया। बे बाथ्राखौ बुंदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया। मख'नो गोनांदि BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया BB इन्जिनियारिं कलेजाव गार्लस हस्टेल लुफुंनो थाखाय थांनाय सानखालि अन्थाइ खाम्फा गायसनदों। रांखान्थि बोसोरनि 8 कौटि 20 लाख रांजों लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो। बनरगाव BTC बियाबनि MCLA जुबिराज बसुमतारी, PWD चिफ इन्जिनियार जगमोहन बसुमतारी आरो बारग' MLA महेश्वर बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। 2022 मायथाइयाव मावफुंनो लानाय बिथांखिफोरनि सायाव हाग्रामा महिलारिया बिबुंथि लाखिदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला दतमा दासा स्टेडियाम लुफुंनो थाखाय 15 कौटि रां,
क'क्राझार KDSA स्टेडियामनि थाखाय 20 कोटी रां, डक्टर भुपेन हाजरिका मेमोरियल पार्क लुफुंनो थाखाय 30 कोटी रां, अदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट लुफुंनो थाखाय 150 कोटी रां आरो बीर सिलाराय दिवस फालिनो लोगोसे 14 कोटी हमनाय जादों होनना बिथां हाग्रामा महिलारिया बुंदों। रौता पुलिसनि एन्टी गान्जा कारापसना फिन आरोबाव 42.210 किल'ग्राम गान्जा जब्द खालामनो हादों। रौता पुलिस थानानि मोखाङाव सिग्रोमनाय समाव गोबां बिबांनि गान्जा बोखांनो हानायाव पुलिस बिफाननि मोनसे गेदेर जाफुंसारनाय होननानै बुंनांगोन। मासबाद सिंनि जायगानिफ्राय हाजोसिम लांबाय थानाय समावनो पुलिसआ गान्जाखौ जब्द खालामनो हायो। मोनसे स्रोत सुलुंनिफ्राय रौता पुलिस थानानि बिबानगिरि प्रणब कुमार देखाया साब इन्सपेक्टर परीक्षित दासनि दैदेननायाव 15 नं माहारियारि राजा लामायाव सिग्रोमनाय समावनो AS01 BK 1177 नम्बरनि गारिनिफ्राय गुफुर पलिथिनजों 42.2 किल'ग्राम लिरथायनि गं 8 गान्जा पेकेट बोखांनो हायो। पुलिसआ गारि सालायगिरि आरो गान्जा जगायग्रा मृणाल बरालिखौ हाजोनि 1 नं बकाखातानिफ्राय हमनाय जायो। जाथायजों लोब्बा लाखिनानै रौता पुलिस थानाया NDPS एक्टनि सेक्सन 80(20)B केस नम्बर 0326 नि सिङाव केस रेजिस्टार खालामदों आरो नायबिजिरनाया दासान्दि सोलिगासिनो दं होनना मिथि मोनदों। सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 35थि बोसोरारि जखनथाइखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों महनपुर खोन्दो एबसुनि बेन्दोङाव थानाय 2 नं महनपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजाबाय। हाबाफारि बादियै सेथि हाबाफारि बादियै गाहाय थां फै नब्लांखौ बेखेवनानै होयो धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि लकेन बसुमतारी बिथाङा। नैथि हाबाफारि बादियै रुंसारि कमल कुमार बसुमतारी गोसोखां गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होयो दीपांकर नार्जारी लोगो आफादगिरि MB बर' जौसिन गेजेरारि फरायसालिनि बिथां फोरोंगिरिया। थामथि हाबाफारि बादियै रुंसारि केन्डेल मोसाहारि गोसोखां जाफुंसालिखौ एबा जामुंसालिखौ बेखेवनानै होयो 65 नं गामि बोराइ दिपेन गयारी बिथाङा। फुंबिलि समाव एबसुनि फिरफिलाखौ बिरहोयो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दोमैलु बसुमतारी बिथाङा बिरहोयो आरो लोगोसे मोन 6 इउनिट संख खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे महनपुर खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे जयपुर खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे डेका पाम खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे सिमन सापुरि खोन्दो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। फुंबिलि समावनो मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावजेनो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बरगा बसुमतारी बिथाङा। सीसी बरगावनि गेंदि दांनि खाथियाव थानाय 15 नं माहारियारि राजा लामायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। जाय लामा जाब्रबथायाव सासे लाइमोननि जिउ खहा जायो। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला सीसी बरगावनि सासे मुंदांखा लाइमोन आरो धेमाजि जिल्ला आफादनि आफादगिरि भुपेन चुटियानि फिसाज्ला बिप्लब चुटियाया गावनि बिबानखौ फोजोबनानै धेमाजिनिफ्राय मटर साइकेलजों न' फारसे फैफिनगासिनो दंमोन। बे समावनो माहारियारि राजा लामा 15 नंनि गेंदि दां खाथियाव गंसे सिनाय मोनै गारिया बिथांखौ सौग्राव फैयो आरो जाथाय थिलियावनो बे जाथायखौ खालामखांनानै दायनिगिरि गारि सालायनानै फैग्रा सुबुङा खारलाङो। बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुङा 22 बोसोर बैसोनि बिप्लब चुटिया मुंनि मिथि मोनदों। मख'नो गोनांदि बिप्लब चुटियाया माखासे दान सिगां जुलि जादोंमोन। बे लाइमोना 15 सान सिगांसो नेशनेल रुरेल हेल्थ मिशननि 108 साख्रियाव जयेन जादोंमोन। धेमाजि जिल्ला परिषदनि आफादगिरि भुपेन चुटियानि सासेल' फिसाज्ला सेंग्रानि हरखाब थैनायाव नखरा बायफ्लेलाङो जाय गुरै आरो मोजां मोनग्रामोन। मैया मोनाबिलियाव पस्टमर्टेम आनजादनि उनाव गोथै सहखौ न'आव लाबोयो आरो रोजा रोजा सुबुंफोरनि नुजाथिनायाव गोथै सहखौ जोबथा बिदाय होनाय जायो होनना मिथि मोनदों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मुलुगनां थाखोनि मोनसे मिथिनो गोनां खौरां। थारैनो मुलुगाव थामथि मुलुग दावहाया जामारगोन नामा? वेनेजुएला बायदि लोरबां एबा फिसा हादोरखौ आमेरिका बादि बुहुमनिनो गोहो गोरासिन हादोरा गाग्लोबनायनि सायाव मुलुगावनो गोख्रों फिनजाथाय सोमजिदों। फारसेथिं वेनेजुएलाया आमेरिकानि हेंथायै थोंजों दावहा नांनो साहस खालामा। नाथाय जुदि दावहाया जामारोब्ला आमेरिकाया वेनेजुएलाखौ माखासे सेकेन्डनि गेजेरावनो फोजोबस्रांनो हागौ। गंनैबो हादोरनि मिलिटारि गोहोखौ लानानै मोनसे रिपर्टआव फोरमायथिदों दि मख'नो गोनां बाथ्रा दि वेनेजुएलायाव आमेरिकाया मिलिटारि गाग्लोबनानै हादोरगिरि निक'लास मादुर' आरो बिनि बिसिखौ खादों।
गाग्लोबनाय समाव आमेरिकानि गोजौ थाखोनि डेल्टा फर्सआ खालामदोंमोन। बे जाथायनि उनाव मुलुगनाङैनो सोंथि सिखांदों दि जुदि बे दाङाबाजिया आबुं दावहायाव महर लायो अब्ला भेनेजुएलानि रौनि हानजाया आमेरिका बादि गोहोगोराखौ माबोरै हेंथा होनो हागोन। रिपर्टनि बादिब्ला आमेरिकाया मिलिटारि गोहोनि बेलायाव सेथि मासियावनो दं। भेनेजुएलाया 50थि मासियावसो दं। भेनेजुएलानि हाथियार दैग्रा हानजाफोरखौ नेशनेल बोलिवरियान आर्म फोर्स होनना मिथिनाय जायो। बे गोहोखौ गुबैयै हादोरनि इसिङारि रैखाथि आरो सोरखारनि दिदोमथिखौ लाखिनो थाखाय दानाय जादोंमोन। आथिखालाव बेनि सांग्रां रौनिया गोहोआ 1,50,000सो जागोन होनना साननाय जादों। भेनेजुएला एयार फोर्सनि आखायाव गासै गं 229सो बिरखंफोर दं होनना मिथिमोनदों। बेफोरनि गेजेराव बांसिनानो गोजाम रासियानि मडेलफोर जेरै SU-30 MK2 आरो गोदान मुगानि स्टेल्थ फाइटार जेट आरो एडभान्स एयार डिफेन्स सिस्टेमफोराव गोबां फारागथि दं। बे बिरखंफोरखौ गोदान मुगानि मिसाइलफोर आरो थि अख्रां गाग्लोबनायनि बेरेखायै खम गोहो गोनां होनना साननाय जायो, नाथाय आमेरिकानिखौ नायोब्ला गोबांथार फाराग दं। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 21थि जथुम्माखौ 4 जानुवारि 2022 खालाराव दिनै सानसेनि हाबाफारिजों दांतलनि निलिबारियाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जाबाय। बे जथुम्माजोंनो लोब्बा लाखिनानै बर' बिजोंनि हालोद आरो इयुन आयदानि सायाव लानाय सावरायमेलाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियावनो बिथांजों लोगोसेनो बाहागो लाबावो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप बर', गाहाय नेहाथारि डक्टर रेडियान नार्जारी आरो बिथांनि मावथि फारिया बिथांमोनाबो बाहागो लानानै दिनैनि हाबाफारिखौ गाजा गोमजा खालामो। 2022 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस दोलोआबो खुंथायाव थानाय बिजेपि दोलोनि समान समानै दावहानि थाखाय थामहिनबा राजखान्थि गेलेनो थाखाय साखाफारा खालामगासिनो दं। आसामनि थाखाय दाफुंजानाय स्क्रिनिं कमिटिनि सोद्रोमाफोरा चौधरी शंकर, उलाका, इमरान मसुद आरो डक्टर सिरिवेल्ला प्रसाद। दिनै केरेला, तामिलनाडु, पन्डुचेरी आरो सोनाब बंग'नि थाखायबो स्क्रिनिं कमिटि दानाय जादों, जेराव एसेम्बलिनि बिसायख'थिबो जानो गोनां दं होनना मिथिनो मोन्दों। केरेलानि थाखाय मसुदुन मिस्त्रिखौ मासिगिरि महरै लानानै स्क्रिनिं कमिटि दानाय समावनो सोनाब बेंगलनि थाखाय BK हरि प्रसाद आरो तामिलनाडु आरो पन्डुचेरीनि थाखाय TS सिंह देबखौ मासिगिरि महरै लानानै स्क्रिनिं कमिटि दानाय जादों। सोनाब कार्बि आंलंआव जानाय हिंसायारि जाथायाव पुलिसआ गुलि गावनानै बुथारनाय लिनस पांनि न'आव कार्बि आंलं जिल्ला छात्र परिषदनि खौसेथि हानजाया नुजाथिदों। आफादनि मिरु आफादनि खौसेथि हानजाया लिनस पांनि न'आव थांनानै दुखु मोननाय नखरनिसिम दुखु मोननाय फोरमायदों आरो बे जाथायखौ जोबोद दुखुनांथाव होनना फोरमायनानै गांसे दुखु लाइजामबो गथायनानै होयो। फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बिजेपि सोरखारखौ सोंखारिनानै बुङो दि बेबादि हिंसायारि जाथाया आसाम सरकार एबा कार्बि परिषद सोरखारा हारि, हा आरो मोनथायनि रैखाथिनि थाखाय सुबुंदारारि आबदबजों खुंजानाय सोमावसारनायनि फारसे मेगन खोमानायनि जाहोनावनो जानो हागौ आरो बिथांमोना बिजेपि सोरखारनि सायाव दायनिगिरि खालामदों। बावैसो सिगां बे आफादा बेदखल खालामनायनि आयदाजों सोमोन्दो थानाय दाबिफोरखौ सोरखारा थाबैनो सुफुंनांगौ होननानैबो बिथांमोना दाबि दैखांदों। गोदान बोसोरनि जागायनायाव काचारनि लखिपुरनि आनारस आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां फैदों। लखिपुर ब्लकनि मारकुलिन ओनसोलनि आनारस आबादारिफोरा दा आनारस फाननायनि थाखाय जिंगासिनांगौ गैया, मानोना मारकुलिनाव बोसोरफ्रोमबो दिहुनजानाय लाख लाख गोथाव आरो आनारस फिथाइखौ आथिखालाव गुबुन गुबुन आदबजों दिहुननानै हादोर आरो हादोर गेजेरारि थाखोआव दैथायहरनो हायो। मख'नो गोनां नीति आय'गआ काचार जिल्लायाव आबादारि एबा मावदांसा आरो अरायथा जिउ खुंनायाव मख'जाथाव जाफुंसारनाय लाबोनो हादों। मिरु सोरखारनि बे फसंथाना जिल्लानि लखिपुर ब्लकनि थाखाय लखिपुर लाथिख' 9 नालिस इनोभेशन बिथांखिनि सिङाव 1.64 कौटि रांनि जर'खा अनसुंथाइखौ गनायथि होदों। बेनि अनगायैबो बे अनसुंथाइखौ आकांक्षी जिल्ला आरो आकांक्षी ब्लक हाबाफारिनि सिङाव होनाय जादों। मख'नो गोनांबावदि बे अनसुंथाइजों लखिपुराव गोदान मुगानि लाथिख' आनारस दिहुनथाइ मिरु गायसनगोन। लोगोसे बे मिरुखौ गायसनखांनायनि उनाव आनारस प्रसेसिं खालामनायाव गोदान आदब बिरोंदामिननि बाहायथिनि गेजेरजों रोंगौथि जौगानाया जायगानि आबादारिफोर, आइजो गावसुंथा हानजाफोर आरो साख्रि गैजायै लाइमोनफोरनि थाखाय गोदान थांना थानायनि राहा आरो साख्रिनि खाबुफोर सोरजिगोन।
बेनि अनगायैबो आनारस दिहुननायनि उनाव आद्रा थानाय बाहागोफोरखौ ओरैनो गारनो नाङा, नाथाय बेनि सोलाय बेसेन दाजाबदेरनाय दिहुनथाय सोरजिनायाव बाहायनाय जायो। बेखौ थि खालामनो थाखाय मोनसे इनोभेशन हब गायसननाय जागोन। बेनि उनाव आनारस फिथाइखौ थाबैनो फाननायनि सोलायै जुदि आबादारिफ्रा प्रसेसिं खालामनायनि गेजेरजों जाम, जेलि एबा गुबुन गुबुन मुवा बानायो अब्ला बिसोरनो नांगौ रोखोम बेसेन मोनगोन। मख'नो गोनांनि जायगानि एमएलए आरो मन्त्रि कौशिगराया फैगौ दान मोननैनि गेजेरावनो बे बिथांखिनि खामानिखौ जागायगोन होननानै फोरमायदों। बे बिथांखिनि थाखाय लखिमपुर ब्लकखौ सायख'नायनि थाखाय मन्त्रि बिथाङा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीखौ साबायखर बावदों। काछार जिल्लानि कमिशनार मृदुल यादवआ बे हाबाफारिखौ बरायनानै बुङो दि बे अनसुंथाइया जिल्लानि आबादनि थाखाय मुलाम्फा जागोन। 2025खौ बिदाय होनायजों लोगोसे 2026 गोदान बोसोरखौ मिजिं लानानै बरायदों। थामहिनबा गोदान मिजिं लानानै बरायनायखौ नुनो मोन्दों। गुबुन गुबुन गोजां बोथोरनि गुसुखौ नेवसिनानै गोदान बोसोर फालिनो थाखाय सुबुंफोरा गोसो गुदुंजों ओंखारबोगासिनो थादों। बेबायदिनो गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसे गासै रायजोनि गोबां दावबायारि थावनिफोराव दावबायारिफोरनि ज' जानायखौ नुनो मोन्दों। बे खेबाव गोदान बोसोरनि समाव नोगोरनि मोनथाम जायगा गोदान दावबायारि गोसो बोनो हादों, जेराव जाय थावनिफोरा जादों उजान बाजारनि ब्रह्मपुत्रनि रुगुङाव बावैसो बेखेवजानाय सती राधिका शान्ति उद्यान, बरगावनि शहीद स्मारक आरो सनापुरनि जुबिन खेत। बे मोनथाम थावनियाव रायजोनि गुबुन गुबुन बाहागोजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोफोरनिफ्रायबो दावबायनायखौ एबा दावबायारिफोर जमा जाफैनायखौ नुनो मोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।